Norok tini bai je mohai ke nok nok thangai boba grani kok mane phare chong mariwo keplak khlaimai salbosung kha mohai ke berlai mane जों तिनि बाय 6-7 दिन गुरक लाइजाक जों सिनि महाराजानि हामजाक मानि मानि कक न पिरनानि बागै जों तिनि अरो जों आजारिपारा सुमन्तपारा तार बयरा बिल जों तिनि गाबार खायनानि हिन दंगो जों जे थांमानसाक सिनि महाराजानि कक न पिरै जों थालायनानि हिनि तिनि नंखौ लाइजाक हामबाय nok tini je oroni okamini okara sakra malai nok ba nung bukhar kha bhai matang jaka अबो तो जों आसक दिन गुरक गई दं मानि लुकुरक तो साव सिनि बुबा ग्रानो जों मलास नायनाय हिनि बुजक लाइखा ब्रक बसाव आव नायलायनाय हिनि जों बरकनि रिएक्शन तो जों काहाम न मानु ताक पजन्त आसा खायो सिनि बुबा ग्रानो जों जिति नाय हिनि bai ni sini mungke आं 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि सेक्रेटारि मितु देबबर्मा तेसिनरो फाइमान जाखा सिनि 26 आश्रामबारि ब्लकनि मेम्बार समीर देबबर्मा तारपरे सिनिरो YTF नि TWF नि तारपरे सिनि खयजुनालनि भाइस चेयारमेन सिनि साबजुनालनि चेयारमेन सुभाष जत फाइमालाय मानजाक जागो nok tinoro busur rong na jok tini jol family ma जों तिनिरो 150-200 ओंगै थांगोना hambai bai